हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय सोरबाफोर चेनेलाव गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो हायोब्ला लाइक शेयार कमेन्टबो खालाम आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै आङो नै दा स्कुलाव गथ'खौ दोनना फैनानै एसे जायब्रुं बुंदोंना एसे आङो खामानि मावस्रांदों ओमफ्राय लोगोफोर आंना ड्रेसा मैया रक्षा बन्धनाव जा गानदों बेनो आरोना माने गानस्लायनानै दोननाय ओमफ्राय मानोथो गोदान गोदान गानबाय थाबावनो होननानै आङो बेखौनो गाननानै माने फिसाजोखौ दोनलांबाय स्कुलाव ओमफ्राय दा फैफिनबाय दा माने जोंहा आलासि फैनो थांगासिनो बे आलासिया सोर नोंथांमोना निसय सिनायगोन दा बेनि थाखाय दा आं बिराद लाहार फाहार खालामनांगौ दङ लोगोफोर जायगा सिबस्रांनांगौ फोसाबस्रांनांगौ रुम बाहेरा सिथ्ला माने ओरै बासन बर्तन दहाय गथ'फोरनो जाहोहरनाय लोंहरनाय एकदम गालाय गुजाय आरोना लोगोफोर बेखायनो आङो माने ड्रेसखौ चेन्ज खालामना मावनानै लाग्रोनोसै ओमफ्राय आं आलासिखौ नोंथांमोनजों दाहाय दिन्थिनोसै आरोना लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलां स्किप खालामनाङा दे अननानै लोगोफोर दा नै आंना आलासिया फैबाय नुथारसिगोन नोंथांमोना बेलाय नै आंना आलासिया बियो आंनि बिजावजालि ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुफाबाय थाखायो बिथांजोनाबो पिएस ब्लग चेनेल दंखायो सार्च खालामनानै नाहै नुगोन बिथाङाबो डेलि ब्लग हगारबाय थायो जि मोजां इन्ट्रेस्ट मोसानोबो गोरों आंना बिजावजालिया ओमफ्राय दा नै साहा लोंगासिनो ओमफ्राय बिथांमोना माने मोनसे खामानि लानानै फैदों आरोना बे खामानियानो जाहैबाय नै बेलाय रेडि खालामना लाना फैखादों आरोना माने नैबे आखाइनि हाबा सोलोंनो फैदों आरो बिथांमोना ओमफ्राय दा आङो फोरोंसिगोन नोंथांमोनाबो नुलांगोन आरोना ओमफ्राय लोगोफोर नैबे आंनि बिजावजालिनि ब्लगावथ' नोंथांमोना सिख्लाखौ नुखायो जानांगौ ओमफ्राय बिथाङा सोर बेखौ नोंथांमोना मिथिनो लुगैदोंब्ला सापर्ट खालामदो नायदो आंनि बिजावजालिनि चेनेलखौबो पिएस ब्लग चेनेलखौ ओमफ्राय मिथिनो मोनगोन आरो थारैनो दा बावैनो ना मिथिनो मोनसिगोन माने सापर्ट एसे खालामना होबावदो औ साबस्क्राइबा एसे बारायबावो अब्ला आङो खिन्थागोन आरो किउएनए भिडिअआव लोगोफोर दे आंनि चेनेलखौबो सार्च खालामनानै नाय औ अके नायनांगोन ना बर'जों बर' सापर्ट खालामलायाबा बोरैथो जानोना इन्ट्रेस्टबो मोनो जेनेबा सापर्ट खालामनायजों लोगोसे भिडिअ बानायनोबो दा नै जा धुमधाम आरोना आखाइनि हाबाया स्टार्ट जाबाय नै सोलोंगासिनो ओमफ्राय एसे एसे बुनानैबो होबाय आरो आङो रोङियाव ओइ नै दा एकदम जाया जाया औ खनसेनो मोननै औ औ बेनिफ्राय बेलाय आरो मोनसे लाबावदो सायाव अ खनसे बख'बावसै ना ओहो बख'ला दा हायहरदो बेवहाय अ बुनायावबो दं आंना जायाबाथाय बुयो बुबायबो अ दे हमथादो मोननै आरो मोनसे हायदो सिङाव बोलांदो फोजोबो औ दे दे आरो मोनसे नै लोगोफोर सोलोंगासिनो दङ ओमफ्राय नै ओरै आरोना नैबेया हारसिं सिरि सिरि सोलोंगासिनो दं रोंदोंबो आरो नायलाय नै आखाइ गोलैहांबाय बेहा सोलोङै आलासिया आंना एकदम जि थुमथाम संखांजोब्बाय आरो दा खिथानोसै आं मा संखोथाय दे गोसो हो लोगोफोर दा जों माने सानसुनि ओंखाम जाखांनानै माने दहाय सोलोंनायखौ द्रप दोनदोंमोन ना बैयावनो जाला बुद्रुसै आरो जोंना ओमफ्राय दा जाखांनानै गय इरि जाबाय इरिबाय ओमफ्राय दा नै जों सोलोंफिनलायबाय आरो जाबाय ने नै लोगोफोर जों दा माने एकदम थुमथाम सोलोंगासिनो दङ ओमफ्राय आंना जावजालियाबो रोंबाय आरोना रोंनायखाय स्पिड खारगासिनो दं बेनाबो आखाया ओमफ्राय बियो रेड कालारसो लोगोफोर ओमफ्राय अरेन्ज कालार नुबाय मबाइलाव ओमफ्राय बेथ' ब्लेकखा नैलाय जि मोजां नुबाय नै दा आङो एसे बानायनानै हरनोसै आरोना रोंनायाथ' रोंखाबाय बिसोर दसेयावनो रोंबाय आरो नोंथांमोनाथ' आंनि चेनेलाव पिएस ब्लगनि मा होनो जाय अनार बेखौ नुखाबाय ओमफ्राय दा नोंथांमोनाबो बिथांजोनि चेनेलखौ फल' खालामदो नायदो शेयार खालामलायदो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर ना मा होनो नै लोगोफोर माने आब'जोंहाय आङो बेखौ सोलोंनो फैदों ओमफ्राय दा जाय आब'नि भिउवार्सफोर लोगोफोर आंहाबोथ' चेनेल दङ नालाय आब'नि नायगिरिफोरानो आंखौबो अनसायदो आरोना आंहाबो पिएस ब्लग चेनेल दं लोगोफोर
सार्च खालामनानै नायदो आरो अननानै सापर्ट खालामना होदो दे थारैनो नायदो लोगोफोर बिथांजोआ बुंनानै होबाय अननानै नायलायदो आरोना दा नै जोंहाबो सोलिगासिनो दं आखाइनि हाबाया दसे बानायनानै थांसिगोन आरो आंना बिजावजालियाबो ओमफ्राय बोरैबाबा गाबोनबो फैफिननो हागौ मानो होनबा बेलेग आखाइनि हाबा दंबावो नालाय जुदि गाबोनबो फैयो होनब्ला नोंथांमोना नुबावगोन आरोना आरो बे आखाइनि हाबाया मा बेखौबो नोंथांमोनजों शेयार खालामनाय जागोन माने दिनै खिन्थाला लोगोफोर दिनैनियाथ' बे जाहैबाय नालाय गाबोननिया बेलेग जागोन लोगोफोर नोंसोरो गाबोन नायबानो नुगोन आरो ना नै दा माने आङो नैबे नानिखौहाय बानायनो होफिनबाय दा नै बेबो रोंबायानो स्पिड जाबाय बेहाबो माने बानायगासिनो दं आरोना नै जासिनबाय सासेयाबो नै मालाय आथुर जाथारबाय थांथारनोसैनो थांनो लुगैथारबाय आलासि सिख्लायाबो इलाय बानायगासिनो दं आरो स्पिड जाथारबाय नै गोसो होथारदों मालाय गावनि रुमखौ एकदम उलजोंनो साजायजोबथारनोसैनो लोगोफोर ओरैबायदि सफा सियार खोरखि दरजा एकदम गासिबखौबो गावनि हिर'नोबो गामसाखौ आगर एरनानैसो होनोसैनो लोगोफोर होनबा माबोरै जाबावनांगौ जाखो उलजोंनो खालामजोबना होगोननो लोगोफोर माने गामसाखौ आरोना ओमफ्राय बियो गोजां बोथोरनिसो जागोन आंना जावजालि टेनसनखौ उलजों होखारजोबथारनोसैनो नंगौ गाइसमोन माबा मोनसे टेनसन जाबाथाय आङो पुरा बिखौ दांखाबाय आरो एबारनिफ्राय औ दा माने आन्दाज मोनबायनो बिथांजोआबो माने बेखौ गोसो होबाय नालाय टेनसना खारदों माने निसा नाङो लोगोफोर मावबाथाय मावबाय आरो जेबोखौनो गोसो जाया बायह्रानि आरो जेबो खोनासंनो लुगैया ओमफ्राय आंबोथ' दानो सिखारखाया बानायबावगोन आङो दे बानाय ओमफ्राय ओरैबो बानायगासिनो दङ आंनो मा जाहोफैगोन दे आंनो मा जाहोफैगोन हा रसगल्ला मिथा ना मिथा जासिननायनि जावजालिया नैबे खनायाव बानायदोंमोन आरोखि ओमफ्राय थाम्फै अरजानानै ओरै फैबाय नै लोगोफोर दा बानायगासिनो आरोना इलाय ओमफ्राय मा जाहोफैगोन होनदोंमोनलाय आंनो बोरमा बेदर लाबोनोसै नै बेहा बोरमा बेदरनो गोसोआव लाखाबाय आं बेहा रसगल्ला जाहैदों बिजावजालिजों जों ओरैबायदि रायलाय होनलाय इन्ट्रेस्ट माने आखाइनि हाबाखौ सोलोंबाय लोगोफोर सम लानानै टेनसन सम लानानै हेप्पि बेबायदि आरोना बिदिनोसै लोगोफोर संसारा दानो मोजां दानो गाज्रि नङा होनब्ला सम मोननायावनो लोगो मोननायावनो इन्जय खालामखायाबानो गैला आरो दिनै जोङो लोगो मोननायजों लोगोसे खुसि मोनदों आरोना लोगोफोर गोबावजों खनसे लोगोबो मोनलायबाय मोजां गाज्रि सावरायलायबाय दुखु सुखु शेयार खालामलायबाय लोगोसे आखाइनि हाबाबो सोलोंबाय ओमफ्राय दा बिथांजो मोना थांबाय आरोना लोगोफोर मोनालांलायबाय लोगोफोर माने सोलोंनानैनो मोनालांलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना माबायदि नुखो कमेन्टआव खिन्थाहरदो ओमफ्राय आं आरो बे बिजावजालि मारै बिजावजालि जालायलायो बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानो माने आंनि बिखुनजो बिमा ओमफ्राय बे बिजावजालिनि बिखुनजो माने बिसोरो बिब' बिनानाव आरो ओमफ्राय दा जोङो बिजावजालि जाबाय आरोना लोगोफोर जोङो असे बिजावजालि नङाब्लाबो जों असे बिजावजालि बायदि लोगोफोर दिनैनि आंनि जाखिनि सानसुनि ओंख्रै ओंखाम गासिबो माने आंना बिजावजालियानो संफैजोब्बाय आरोना लोगोफोर मानो होनब्ला आं फोरोंनायाव थाबाय नालाय ओमफ्राय ओंख्रिखौथ' नोंथांमोननो आङो दिन्थिनाय जायासै ओमफ्राय आं दा खिथानोसै आरोना ओंख्रिया जाहैबाय सबाइ ओंख्रि साम' भाजा ओमफ्राय अमा बेदरजों आलुजों भाजा ओमफ्राय मैथ्रु बिबारजों नाजों बाथोन आरोना लोगोफोर बेखिनिमोन आरो ओंख्रिया नोंथांमोनाबो बिथांजोनि चेनेलखौ फल' खालामहै बिथांजोआबो दिनैनि बे ब्लगखौनो लादों आरोना माने दिनैनि जा आखाइनि हाबा सोलोंनाय बिथांजोआबो बे ब्लगखौनो लादों निस्सय नोंथांमोनाबो फल' खालामनानै नायहै नुनो मोनगोन आरोना अब्ला नोंथांमोनाथ' थारैनो मिथिबाय जानांगौ बोरै बोरै बिजावजालि जायो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो दोनथ'नो सानबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाथ'दोलाय बाय बाय बयनिसिमबो